हेलौ लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे भिडिअ'खौ आरोबाव बरायबावबाय। आं नै जोंहा दिनै मा होनो लेबु खानो नागिरदों आरो लेबु खानो फैदों आङो। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो। भिडिअ'आ मोजां जानो हागौ माने मोजां जागोनानो आरो एखेबारे नै बिराद सान्दुं गोसा, ओंखायनो खर' थाथ'नांबाय आरोना सान्दुं नांनो हायो। केमेरायानो मोजां नङालै आंना, केल' कुवालिटिथार। नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना, सान्दुं गोसाथार। दागो जानायखौ लांनो नागिरो आरो दाना उनावबा लाङो, फिथाइ खमबाथाय दाम जासै आरोना, दा दाम गैया। बायसो माथो दसे खानायाव मेंबाय नै, सान्दुं गोथारना गोसानो। दसे गाम्बारि बिफां सायाव दसे जिरायनोसै। बिराद बार गोजोन बारखायो बावनो। दैबो जा गांबाय, दैबो लोंनो थांनांसिगोन दसे थाना। ओरैजायबो दं आरोना, एखे जायगाया आलदा
ओरैबायदि गरम सान्दुङानो लाजाखाया। स्क्रिनावसो नायफ्लांबाय थायोलै गावखौ माबायदि नुदों बिदि केमेरायाव नायनो रोङा मालाय केमेरायावसो नायनांगौनो। स्क्रिनाव गावनि मोखांखौसो नायफ्लांबाय थायो ना केमेरायावसो नायनांगौ नामा? लेबुआ दामानो गैया बस्थासेयाव 100-150 इदिल' सोलिबाय दा। आखे फिथाइया एभेलेबेल ना दा दैज्लां बोथोर नालाय ओंखायनो। मेसेङावबा ओरैबायदि दाम जायो एबारथ' 3000 लागि थांदों बस्थासेयाव 3000 लागि थांदों। जै दाम जाबाथाय जायो आरो ओमफ्राय जै दाम गैयाबा 50-60-100 बिदि। गारि भारा लांनायनि माबाखौ मोनफिन नागिरा 30 थाखा 40 थाखा लाखायो बस्थासेयाव गारि भाराया। दे होमबा दे दै लोंना फैनोसैलै दसे न'आव दै लोंना फैनोसै दे गांथारबाय माथो थानो हाया गांनाया। दै लोंग्रोना फैनोसै न'आव खाथियावसो बारिया लेबु बारिया। न'आव दै लोंनो थांना देन्जार गोबाव जिरायनासो फैबाय आङो एखेबारे। जै जिरायबाथाय सिखारनो बाखायो आरोना खामानिफोरा। गोबाव जिरायबाय एबार गोबाव खानोसै। आंनि जायगायाव बबेखैजाय मोनलाय सान्दुङा मोदानदों। सिं एब्रेलायनानै खानांगौ जाहैबाय फिथाइखौ। आयौ थैखागोन हाबब्रेजोबखाबाय। लेबु फिथाइ खानाय होनबाथाय देन्जारखा। उफाय गैया खायाबाबो नै हाबलायबाय माजोंथो मोनजानो खायाबालाय। मनासे जासिगोनब्रा नै आं मनायाव सोथ'वाखैना हायावसो दोनग्रोदों सोजोबबा जानो हानाय। फिथाइयाबो देन्जार दंखायो देंखो इमान बुरजा फिथाइ गोनांखायनोथ' दाम गैया नङाबाथ' दाम जागौमोन। गोमोन सिरिनायखौ मानि खनना लांलायोमोन। दा एभेलेबेल नालाय बा मोनसे दागोबो थानो मोनखाया। सुइटसो आच्छा दागोजोंलाय मा खोथा? दागोजोंथ' जेबो खोथा थानो नाङाना दागोखौथ' जायाना सिंनि रोसिजोंसो खोथा। सुरितखा बै दागो गोनाङावसो रोसि बरहा थाबावो। बै स्लिम बमब्रा बमब्रि एखे सिब्रा गोसोम ओइ गैला बियो रोसि गैलायाव। बेफारिफ्राबो बेफारि स्लिम साफाखौसो नागिरो। सिङावदि
माबाया माबायदि बेखौ नाया सायाव मोजांबानो मोजां आरो आखि सिं सिं एब्रे एब्रे खाखानांखागौ आसुरितखा खाखांबायानो आङो नै बुरजा मनानै मनाथामसो दोनहैबाय इफोरबायदि दागो थानायखौबो लाङा आरोना बिदि दागो थानायजों मा सोमोन्दो दं जेनेबा सिंनि रोसिखौसो नांगौ सानिखौथ' नाङालै आसुरितखा मेंलाय लांबाय खायै खायैनो आयौ बेसेखाबावनो सान्दुं गोसायाव आयौ खायाबाबो जाया माजों ओंखाम मोनजानो माजों माइरं बायनो जोंहाथ' माइरंआ बायनायसो एखेबारे खानोसै थब थब आङो दा दसे खानायखौ खोन्थानानै दा लास्ट जोबहांबासो खोन्थाफिननोसै मानो होनबा बिदि लाबाय थाबा भिडिअ गोलाव जायोना बेखायनो सोर सोरनियाव लेबु बागान दं अननानै कमेन्टआव खिथाहर आरो बेसे बेसे दामनि फाननो मोनखो जोंनाथ' ओरैनो 1.5 बिगासोल'सो बारा मोना ओरैनो सोलिनो आन्था मोनो आरो थाव संख्रि बानलु बायनो आन्थाल' जेबो फैसा थुब्रायना दोननो हाया आरो दा दाम गैयियावथ' जिगाबसो एखेबारे दैफ्राव बबेबा बारिफ्राव गारलाबायनोसो गोसो जाखायो दा दामबो गैया माबो गैया बिफांफोरखौनो दानफायनोसै नामा रागा जोंलायो जेब्ला दाम जाबाय अब्ला बा अनसि ओइ थाइसे जानो होनबाबो जाहोलायबाव नागिरा माथो देन्जारसो दाबा हले फ्रि गामलासे जानो ना मनासे जानो एखेबारे मोनजागोन आरोना दा आयदै नै हाबबाय सुपा जेब्ला दाम जायो बा थाइसे जानोखौनो जाहोलायबावा लस जायो जालायबावलायो देन्जारसो ओरैबायदि आरो लेबुआ केमेरा खेबना होग्राबो गैया आंनो केमेरामेन जानांबाय आरो आखाइ थाइसेजों थाबाय हाबजोबबाय खिन्थु नै नुवाखै नोंसोरो खाबाय थानोसै दा खाखांबा लास्टाव खिथानोसै दै ओंखाम जानो थांग्रोनोसै उदैया हामलाखे ओरैबायदि ओमफ्राय दा जाखांनानै आरो खाफैबावगोन खानायानो खानाय मोनाजासे खागोन खै बस्था जायोबा दे होमबा ना जाग्रोनोसै